हाय लोगोफोर जोङो राइन' पार्कआव फैगासिनो दङ। राइन'आव जोबोद मोजां मोजां बिबार दङ नोंथांमोननो दसे सम थानानै देखायगोन। जोङो दायो फार्स्ट गेट मोखांसिम हाबफैबाय नोंथांमोना नायलांनो हागोन आरो नोंथांमोना अननानै गोमबोर बर'नि चेनेलखौ साबसक्राइब एन्ड लाइक खालामना होनो हागोन। बे बुब्लियाव नोंथांमोननो समायना समायना बिबार बेखौ देखायनो सानदों नोंथांमोना नायलांनांगौ। बिबार नैबे जाबाय दाउखौसो नैबे जाबाय गुफुर बिबार जोबोद मोजां गाहाय दंफाङावनो जोबोद मोजां बारो माथो जोबोद समायना बिबारा। नैबे जाबाय समायना दंफां जायखौ बुङो जोङो सिनारि दंफां। प्लेसआ जोबोद मोजां नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। नैबे जाबाय बिबार जोबोद मोजां नुदों। मा खबर? बिबारफोरखौ गराय जोबोद समायना गराय लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन। नेटा स्पिड माबाखायाखै बैथिंजाय गराय गाखोनो मोनो। हा जासिगोन माबे जागोन पिक खालामलाय र' पाब्लिक बुस्थुआनो जायाखैलै पिक खालामलाय फुरानो दासो जासिगोन। आं खालामनो आं नोंथांमोननो सानफ्लावार देखायनो सानदों सानफ्लावार जोबोद मोजां बारदों सानफ्लावारा वाव जा समायना बारखादों सानफ्लावार जायखौ बुङो सान बिबार बियो सान बिबार। गोबां मानसि फैदों राइन'आव नोंथांमोना नायनो हागोन राइन'आव जोबोद मानसि फैगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन। बैयो जाबाय समायना बिबार। समायना फ्लावार्स
नैबे जाबाय सान बिबार सान बिबार सान बिबारा मोननै टाइपनि white and red नैबे जाबाय white sunflower नैबे जाबाय red sunflower नैबे जाबाय सोनारि दंफां बे जाबाय सोनारि दंफां नैबे जाबाय सिनारि दंफां नोंथांमोना नायलांनो हागोन हो गया ना हो गया हाँ नैबे जाबाय बिबार नैबे जाबाय मानसि जिरायग्रा रायजोफोर नोंथांमोना नायलांनो हागौ वेलकाम खालामबाय नोंथां नायगिरिमोनखौ दिनै जों राइन' पार्कआव फैनानै दं नोंथांमोनहाबो बिथां सारा हाय जों दिनै राइन' पार्कआव फैदों फैनानै जोबोद गाहाम नांदों बेयावहाय समायना समायना बिबारफोर दङ नोंथांमोनाबो फैयोब्ला बे बिबारफोरखौ नुगोन बेयावहाय गोबां मानसि फैदों नोंथांमोना दसे थानानै मानसिफोरखौ देखायगासिनो दङ दायो आं नोंथांमोननो बिबार देखायनो सानदों अके नैबे जाबाय सानफ्लावार नोंथांमोना नायनो हागोन जोबोद मोजां बिबार